गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै आंनि दिनैनि रादाबखौ फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो रादाबखौ नोंथाङा जोबजासिम खोनासङो। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमोन नार्जारि। दिनै बुधबार इंराजि 23/8/2023 बे साना मुलुगनि जारिमिनाव भारतनि सनानि सान जानानै थासिगोन। मानोना दिनै चन्द्रयान 3आ अखाफोराव बेलासिनि थिग 6:04 सा खोला मिरुआव आगान खालामहैसिगोन। मख'थावना दि भारतनि गोबां इसोर सिबियारिफ्रानो धुप धुना सावनानैब्लाबो बेनि थाखाय इसोरनियाव आरज गाबदों जाहाथे चन्द्रयान 3आ सफ्ट लेन्डिं खालामनायाव मोजाङै मोजां जाफुंसारो। बेराफारसेथिं मुस्लिम धोरोमारि खायसे सुबुंफ्राबो मस्जिदाव चन्द्रयान 3आ जाहाथे दिनै 6:04 मोजाङै मोजां अखाफोराव आगान होनो हायो बेनि थाखाय आल्लाहनि खाथियाव आरज गाबनायखौ जों नुनो मोनो। ओरैहाय रासियानि 1663 कौटि रांनि खरसा खालामनानै बानायनाय लुना 25आ बायफ्लेना सिलिंखार जानायखौ रासियानि 90 बोसोर बैसोनि रासायनिक बिगियानि मिखाइल मार्भ'आ गोरलैयै गनायना लानो हायाखै। बेनि सिलिंखार जानायखौ लानानै बिथाङा सानै देहाया जोबोद गाज्रि जालांनायनि जाहोनाव बिथांखौ मस्क'नि गंसे हस्पिटालाव चिकित्सा खालामनो गोनां जाबाय। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशनआ दिनै चन्द्रयाननि सफ्ट लेन्डिं खालामनायखौ भारतजों लोगोसे सारा मुलुगनि सुबुङा जाहाथे नायनो हायो बेनि थाखाय माखासे बिजोंनि सुबिदा खालामना होदों। जेरै इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि अफिसियेल वेबसाइट, इउटुब लिंक आरो फेसबुक पेजनि अनगायैबो भारतनि सुबुंफोरनि थाखाय डीडी नेशनेल टीवीआवबो नायनायनि सुबिदा फोसावना। खोनासंगिरि नोंथांमोन, सोरबाफोर लिंकखौ मोनाखैब्ला आं बेवहाय होनाय जादों। बेखौ अन्नानै स्क्रिनशट खालामनानैब्लाबो दिनै 6:04 चन्द्रयान 3नि अखाफोरनि सा खोला मिरुनि सफ्ट लेन्डिं खालामनायखौ नायनो थाखाय आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै गुरै खावलायहरनाय जाबाय। मैया बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरुत नार्जारिजों लोगोसे एबसु, बिटिआर आक्रासु, एबिएमसु, राभा फरायसा आफादनि जथायै मोनसे हानजाया बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गभर्नरनि बानजायनायाव दाना होनाय 3 गोजौ सारिनि बिजिरसं आफादखौ लोगो हमो आरो गांसे गोसोखां बिलाइ गथायना होयो। बे गोसोखां बिलाइयाव दाबि दैखांनाय बायदिब्ला बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाद्दु सिंहखौ गोख्रै बे इउनिभारसिटिनिफ्राय होखारनो नांगौ। लोगोसे बिथां लाइस्राम लाद्दुनि माखासे अजद बेवहाय दैखांनाय दङ, जेरै बे इउनिभारसिटियाव फरायसाफोरनि मुं थिसननायनिफ्राय जागायनानै बे इउनिभारसिटिनि माखासे जौगालु खामानि मावनायसिम करापसननि थासारि आरो सम बायदि आनजाद फाथिनो आरो आनजादनि फिथाय होनो हायै बायदि बायदि। मैया नलबारि जिल्लायाव एमबिआइनि बानजायनायाव मोनसे गारि चेकिं खालामनायाव सासे ट्राक ड्राइभारनिफ्राय गासै फोरमान बिलाइ थासेयावबो 10,000 रांनि जुरिमाना खालामनायनि थाखाय ट्राक ड्राइभार बिथाङा खौरांगिरिनि हेफाजाब लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम अजद दैखांहरो जाहाथे नलबारिनि एमबिआइ बिथांनिसिम गोख्रै एक्सन लायो। मख'थावनादि ट्राक ड्राइभारा गावनि मबाइल फनखौबो एमबिआइ सेरना लादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों नायो। आसामनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, फैगोन 10 सेप्तेम्बर खालारखालि साख्रिनि एडभार्टाइज फोसावनाय जागोन। फिन आसामाव 32,689,000 बिजाथिनि लांदां जानाय माखासे मासियाव साख्रि थिसनफिननाय जासिगोन। ओंखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरखौ नैबे आंनि स्क्रिनशटआव होनाय साख्रिनि आपडेटखौ मोनाखैब्ला स्क्रिनशट खालामना लानो गुरै खावलायनाय थाबाय। मैया मदि सरकारा फैबाय थानाय रक्षा बन्धनजों लोब्बा लाखिनानै एलपिजि गेसनि मोनसे मुलाम्फा गोनां खौरां फोसावो। बिथांमोननि सरकारा फोसावनाय बायदिब्ला गंसे सिलिन्डारखौ बै सानखालि बायनो मोनगोन 634 राङाव। आरो बेराफारसेथिं आसामनि बिजेपिनि बारग' आफादगिरि रन्जित दास बिथाङा मुवा बेसादनि बेसेन बांनाय खमायनायनि सायाव बुङोदि सोरबाफोर गलादारा बेसेन बांद्राय लायोब्ला बिथांनि सायाव थानायाव थांनानै केस एजार होनो नांगौ होनना खावलायनानैनो गावखौ सासे बेसेन बांनाय खमायनायनि सायाव गोबां खामानि मावग्रा हिसाबै दिन्थिना लायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांनिसिम बावहरनानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।